गिबियावनो नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंनाय बायदियैनो बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्टार बिथांमोनखौ रिलिज होनायनि नटिफिकेसना ओंखारनानै फैदों। बेनि सोमोन्दै आं आंनि प्रिभियास भिडिअआवहाय गुवारै नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनानै होखांबाय। मा जाहोननि थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्टार बिथां सानैखौ मानो बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाखो बेनि सोमोन्दै आं गुवारै नोंथांमोननो फोरमायखांबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैब्ला आंनि प्रिभियास भिडिअआव थांनानै नायहैबानो जाबाय। दा आं दिनैनि नैबे भिडिअआवहाय बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्टार बिथां सानैखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायनि उनावहाय सोरखौ गोदानै रेजिस्टार महरै थिसननाय जाखो आरो बेजों लोगोसेनो फरायसाफोरनि गेजेराव माबायदि दुंहाव थासारिया सोमजिदों बेनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ थांनाय 29 नभेम्बर खालार खालि बिटिसि सेक्रेटारियेटआव माबायदि दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। दा बे दुंहाव थासारि सोमजिनायखौ लानानैनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बे दुंहाव थासारि सोमजिहोनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसेनो बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्टार बिथां सानैयाबो थोंजोङै आखाइ दं होननानै बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्टार बिथां सानैखौ बे दुंहाव थासारि सोमजिहोनायाव लोब्बा थानायनि थाखाय बिथांमोनखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायनि बाथ्राखौ हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे सान सिगां बुंखांबाय। थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारिया खोथा बुंनाय बायदियै बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्टार बिथां सानैखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय। दायो बिथां सानैखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायनि उनाव क'क्राझार इउनिभारसिटिनि गोदान रेजिस्टार महरै डक्टर बनबिना ब्रह्म बिथांखौ थिसननाय जाबाय। सिगाङाव क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्टारा जादोंमोन डक्टर डिमासा दैब्रां मोसाहारि बिथां आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि रेजिस्टारानो जादोंमोन डक्टर सापान बसुमतारी बिथां। दा बिथां सानैखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायनि उनावहाय क'क्राझार इउनिभारसिटिनि गोदान रेजिस्टार महरै डक्टर बनबिना ब्रह्म बिथांखौ थिसननाय जाबाय। दा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव सोरखौ गोदानै रेजिस्टार थिसनगोन बेनि जेबो आपडेट मोनथ'नाय जायाखै। बेनि आपडेट मोनोबा आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होगोन। दा बुंनो गोनां खोथाया बेसो, बड'लेण्ड इउनिभारसिटियाव सासे बर' बिथाङा रेजिस्टार महरै खामानि मावनायनि उनाव बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनानै बेनि जायगायाव गुबुन हारिखौ सोनानै होयोब्लासो बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जागोन। मानोना गुबुन हारिया जोंनि बर' हारिनि माब्लाबाबो मोजांखौ लुबैया। दा बिथां सानै रेजिस्टारखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायखौ लानानै साफ्रोमबो बर' फरायसाफोरानो दुखु मोननायखौ फोरमायदों। मानोना थांनाय 29 नभेम्बर खालार खालिनि जाथाया सोरनिबा थुनज्लायनायाव जायाखै आरो जोंनि साफ्रोम फरायसाफोरानो गावबा गावनि इयुन फिउचारखौ लानानै बयबो सांग्रां। साफ्रोमबो फरायसाफोरानो गावबा गावनि फिउचारखौ गिख्रंथाव नुहुरनायनि जाउनावसो मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय, बेजों लोगोसेनो बिटिसि सरकारनि एनअसि हरनायखौ उइथड्र खालामनानै लाफिननांगौनि थाखायसो 29 नभेम्बर खालार खालिनि दुंहाव थासारिया सोमजिदों। दा बेवहाय सोरबा दाय गैयै सुबुंखौ बिबाननिफ्राय बोख्लायोबा बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जागोन। दा रेजिस्टार बिथां सानैखौ रिलिज होनायखौ लानानै सासे फरायसाया माबायदि गोख्रों बाथ्रा बुंदों बेनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनि, नोंथांमोना बेखौ मोजाङै खोनासंब्लानो जाबाय। दा बिथांमोना जोंनि मुभमेन्टआव 1% बिथांमोना कन्ट्रिबिउसन गैया, 1% बिथांमोना जगदान गैया आरो 1% बिथांमोननिफ्राय जोङो इनिशिएटिभ जोंनि बे बिग्रायनायाव बिथांमोनखौ जोङो कुनु प्रजेक्टआव जोङो इनिशिएटिभबो लायाखै, बिथांमोननि जोङो कन्ट्रिबिउसनबो लायाखै, बिथांमोना जोंजों इनक्लुसिभबो गैया। आरो बिथांमोना जिबायदि दङ बिथांमोनखौ थानो हो। बिथांमोना जिहेतु जोंजों जेबो पार्टआनो गैया, बिथांमोनखौ जोंनि षड़यन्त्र खालामनानै जोंनि मुभमेन्टजों लोब्बा लाखिनानै जि षड़यन्त्र खालामनानै बिथांमोनखौ साजा होनायखौ जों लुगैयाखै। आरो जोंनि जे बिग्रायारि बिथांमोनाबो फंसे बाथ्राखौ बुंगासिनो दङ, दिनै पिसफुलि स्टुडेन्टफोरा बिग्रायगासिनो दङ। बे बिग्रायनाया पिसफुलि थांनो हो। जुदि मोनसे प्रजेक्टआव जोंखौ जुदि पलिटिकेल एलिगेसन होनानै बेबायदि मोनसे जुदि प्रजा जुदि खालामबाय थायोब्ला कार्बि आंलंनि मोनसे कन्डिशनाबो जोंनि गेजेराव मोनफैनो हागौ। माखासे जोंनि जि बिबेगा बेगा मोनसे प्रजेक्टआव जोंहा जिहेतु जानानै दङ आरो मोनद' हारिनो एसटि होनायनि बेलाखौथ' थोंजोङै बुंदों फरायसाफोरा, ट्राइबेल फरायसाफोरा कुनु प्रजेक्टआव जों मानिनानै जोङो लानो हानाय नङा। आरो मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायखाबाय जि जोंहा जिहेतु सानै रेजिस्टार, बे सानै रेजिस्टारखौ जोंनि मुभमेन्टजों कुनु प्रजेक्टआव 1%बो इनक्लुसिभ खालामनाङा। बिथांमोनखौ बिथांमोननि बायदियै बिथांमोनखौ थानो हो आरो माबा मोनसे इनभेस्टिगेसन खालामनानै जुदि माबा मोनसे जुदि प्रुफ मोनोब्ला बिथांमोनखौ रिलिज होनायाव जोंहा जेबो बाजानाय गैया। हारि आरो थामोनथानि मोनथायनि थाखाय सोमावसारनायाव बेबायदि जोंखौ षड़यन्त्र खालामनाङा, बिनिख्रुइ गाज्रि थासारि जागोन, बिनिख्रुइ बांसिन सोमावसारनाय जागोन। दा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय जानांगौ माबायदि गोख्रों रावजों
फरायसाफोरा खुद्रिसारदों। बेखौ लानानैनो फरायसाफोरा बिटिसि सरकारनिसिम दाबि खालामदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार बिथांमोनखौ जि बिबानाव दङ बेवहायनो थाहोनांगौ आरो बेजों लोगोसेनो रेजिस्ट्रार बिथां सानैखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय नटिफिकेसनखौ उइथड्र खालामनानै लाफिननांगौ होननानै फरायसाफोरा बिटिसि सरकारनिसिम दाबि खालामदों। बेजों लोगोसेनो फरायसाफोरा गोख्रों रावजों बुंबावदों दि जुदि रेजिस्ट्रार बिथां सानैखौ रिलिज होनाय नटिफिकेसनखौ उइथड्र खालामनानै लाफिनाब्ला बिटिसिआव दुंहाव थासारि सोमजिगोन आरो बेखौबो बुंबावदों दि थांनाय साननैसो सिगां कार्बि आंलंआव जाबायदि दुंहाव थासारि सोमजिदों बेयो बिटिसिआवबो जागोन होननानै फरायसाफोरा बिटिसि सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। जुदि रेजिस्ट्रार बिथां सानैखौ रिलिज होनाय नटिफिकेसनखौ उइथड्र खालामनानै लाफिना अब्ला फैबाय थानाय समाव क'क्राझार इउनिभारसिटि, बड'लेण्ड इउनिभारसिटिजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमाफोरा बन्द थागोन होननानै बेबायदि गोख्रों रावजोंबो सोंखारिबावदों। मानो होननानै बुङोब्ला मोनद' जौगानाय हारिनो एसटि होयोब्ला जोंनि थाखानाय एक्जिस्टिं हारिया माबायदि खहा जागोन बेखौ जों बयबो मिथिखागौ। दा बैफोरखौनो लानानै जोंनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरा जोंनि एक्जिस्टिं एसटिफोरनि फिउचारखौ गिख्रंथाव नुहुरनानै मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारबोदों। दा फरायसाफोरनि बेफोरबादि सोमावसारनायखौ गोबां सुबुङानो हेंथा बाथ्रा बुंनायखौबो जों नुबोगासिनो दङ। नाथाय बे समाव जों गावजों गाव एना एनि खालामनायनि सम नङा। जों बयबो खौसेयै मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै गसंथानांगौ। दा जोबथारनायाव आं बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार बिथांमोनखौ रिलिज होनायनि सायावहाय फंसे बाथ्राखौल' बुंनो सानदों। जोंनि एक्जिस्टिं हारिनि साफ्रोमबो फरायसाफोरनि सोमावसारनायाव सोरबा एबसुनि आफादगिरि बेजों लोगोसेनो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि थुनज्लायनायनि गोनांथि गैया। जोंनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरा गावबा गावनि फिउचार, गावबा गावनि इयुनखौ गिख्रंथाव नुहुरनायखौ लानानैसो सरकारनि हेंथायै मोनद' हारिनो एसटि होनायनि सायावहाय सोमावसारदों आरो बे सोमावसारनायाव साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरानो दुखुजों आरो बिग्रायखांनाय गोसोजों बिटिसि सेक्रेटारियेटआव दुंहाव थासारिया सोमजिनानै थांदों। बिटिसि सेक्रेटारियेटआव दुंहाव थासारि सोमजिनाया बेयो जोंनि थाखाय आनफरचुनेट। बे जाथाया जानो नाङामोन। जोंनि थाखानाय सम्पदखौ जों खहा खालामनानै लायोब्ला बेयो जोंनि थाखायनो गोबां लस जागोन। बेनिखायनो फरायसाफोरनि बेफोरबादि थासारि सोमजिहोनाया जोबोरैनो दुखुनांथाव आरो बे जाथायजोंनो लोब्बा दं होननानै बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार बिथां सानैखौ रिलिज होनाया जोंनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव। दा बेखौ लानानैनो साफ्रोमबो फरायसाफोरानो दुखु मोननायखौ फोरमायदों। बेनिखायनो बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार बिथां सानैखौ रिलिज होनाय नटिफिकेसनखौ उइथड्र खालामनानै लाफिननांगौ होननानै साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरानो सरकारनिसिम दाबि खालामदों। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरब्लानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।